बिजनी पुलिसनि मोनसे गेदेरथार जाफुंसारनाय आयेन बेरेखा फालांगिरिफोरनि हेंथायै सिग्रोमनायाव जाफुंसारदों बिजनी पुलिसा। नंगौ, गोबां बिबांनि आयेन बेरेखा बारमि सुपारि बोखांनो हादों बिजनी पुलिसा। बिजनी पुलिसनि सिग्रोमनायाव बिजनीनि वाहिदुर रहमान पाप्पु आलीनि मोनसे गुदामनिफ्राय गासै 23 बस्ता बारमि सुपारि बोखांनो हादों। बोखांनो हानाय सुपारिनि गासै लिरथायखौ 1760 किल'ग्राम होननानै मिथिनो मोन्दों। बिजनी पुलिसा जाथायजों सोमोन्दो लाखिनानै वाहिदुर रहमान पाप्पु आली आरो मतिबुर रहमानखौ हमनानै 84/2024 आव मोनसे केस थिसननानै नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोन्दों। बे समाव बिजनी पुलिसनि मोनसे गेदेरथार जाफुंसारनाय आयेन बेरेखा फालांगिरिफोरनि हेंथायै सिग्रोमनायाव जाफुंसारदों बिजनी पुलिसा। गोबां बिबांनि आयेन बेरेखा बारमि सुपारि बोखांनो हादों बिजनी पुलिसा। बिजनी पुलिसनि सिग्रोमनायाव बिजनी वाहिदुर रहमान पाप्पु आलीनि मोनसे गुदामनिफ्राय गासै 23 बस्ता बारमि सुपारि बोखांनो हादों। बोखांनो हानाय सुपारिनि गासै लिरथायखौ 1760 किल'ग्राम होनना मिथिनो मोननाय जादों। बिजनी पुलिसा जाथायजों सोमोन्दो लाखिनानै वाहिदुर रहमान पाप्पु आली आरो मतिबुर रहमानखौ हमनानै 84/2024 आव मोनसे केस थिसननानै नायबिजिरनायखौ जागायबाय होनना मिथिनो मोननाय जादों। দুটা নেকি এটাও নেকি হ্যাঁ এটাই এটাই মানে দুটো এটাই দুজন এটা নোয়া কি হলো বলে তো কালার দিয়ে নি কালার কি কালার দিয়ে নি মতন আমি যখন কাটি